हेलो रायजोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै सासे मानसिखौ मोगा-मोगि खालामनो सानदों। बे बिथांनि मुङानो जाहैबाय मिस्टार बिपुल मोसाहारी। बिथाङा जाहैबाय हिरो प्लास डिरेक्टर आरो बेजों लोगोसे प्रडिउसारबो। सोरबा सोरबा मिथिखायो जानांगौ, सिनायखायो जानांगौ। थेवब्लाबो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे बिथांखौ मोगा-मोगि खालामनो सानदों। मानोना बिथाङा गोबां दिननि उनाव दिनैसो जोंनि बर' सावथुन मुलुगाव फैफिननो हादों। माखासे गेजेर समाव गावनि माखासे पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय बिथाङा ओंखारनो हायाखैमोन। दा आं बेखौनो जोबोद गोजोननाय मोनदों बिथाङा जे फैफिनदों। दा बे बिथाङा सोर नोंथांमोना दा नायदो। बिथांनि मुङाथ' आं दहायनो होनखाबाय, मिस्टार बिपुल मोसाहारी। दा बिथाङा देग्लाय बोसोराव गोदान बर' सावथुन बानायबावदों। फेसबुकनि सैनाय सावथुननि मुङानो जाहैबाय फेसबुकनि सैनाय। दा आं बेखौनो बिनि सोमोन्दैनो मिस्टार बिपुल मोसाहारी बिथांनाव सोंगोन। नोंथांमोना खोनासं बिनि प्रडाक्सननि सोमोन्दै। बर्थमान शुट सोलिगासिनो दं। आं बिनि गेजेरावबाबो माखासे सम बिनानै सारनाव माखासे बुस्थु सोंनो नागिरदों, बेखौ खोनासंदो रायजोफोरा। आच्चा, सारा दा जे फेसबुकनि सैनाय सावथुनखौ जे बानायनो आखायाव लादों, दा बिनि सोमोन्दै माखासे रायजोफोरनि सिगाङाव एसे खिथानो हागोन ना सारा? फेसबुकनि सैनाय, बेनि सिगां आं आगोलावहाय माखासे फिल्म बानायबोबाय आरो आं एसे बावखुंग्रि हिसाबै खालामबोदों। दा फैनानै आङो माखासे गोबां बोसोराव फिल्मखौ बानायाबालानो बा आङो भावथिना खालामाबालानो आं गोबाव दंमोन आरोखि। दा बेनि गेजेराव आं दिनै नों फंबाय सोंनाय हिसाबै आङो फेसबुकनि सैनाय फिल्मखौ बानायफिनदों आरो बेखौ आं एसे फंनैबाबो खिथानो सानदों दिनैनि गेजेराव। फेसबुकनि सैनाय सिनेमाया जाहैबाय, आं बर्थमान एट प्रेजेन्ट जोंनि बर'फोरनि सेंग्रा सिख्लाफोरनि सिचुवेसनखौ नायनानै आं बे नाटकखौ दानाय जादों आरोखि। दा आं सानो रायजोफ्रा जुदि आजावना लायोबा फिल्मा खोब मोजां जागोन बायदि आं आसा खालामदों। दा बेनि गुबै नाटकआ जाहैबाय जेबो गैया, मेनलि टपिकआ जाहैदों सल'आ जे फेसबुक फैनानै दिनै 3G 4G 5G फैबाय। बे बेलायाव फेसबुक फैनानै बे फेसबुकनि जुरित आरोखि। फेसबुकखौ लानानै आरो मानसिफ्रा गोबां मानसिफोरजों मोजांजों गाज्रिजों बिदिनो मोजांजोंबो मोजां गाज्रिजोंबो गाज्रि बेबायदि फ्रेन्डशिप जादों। फ्रेन्डशिप जानानै माखासे शेयार खालामनो खाबु मोन्दों आरो बे शेयार खालामनायनि गेजेरजोंनो गावबा गावनि सिक्रेट माबाफोरखौबो फोरमायलायनो हादों। बिदिनो संसाराव दिनै बर' समाजावनो जा बा गुबुन गुबुन हारिनि समाजावनो जा माखासे फेसबुकनि माध्यमजों माखासे मोजां जिनिसखौ जों सोलिनो हादों, गाज्रि जिनिसखौबो जों सोलिनो हादों। दा बेखिनिखौनो आङो फोरमायनो फेसबुकनि सैनाय बे टाइटेलखौ दोननाय जादों। आरो बे टाइटेलजोंनो माखासे जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि आखु, फेसबुकखौ लानानै जों दा मा सोलिदों बेबायदि माखासे जिनिसखौ आङो दिन्थिनो थाखाय बे फेसबुकनि सैनाय स्ट'रिखौ आं दानाय जादों। बेखिनि दा बे दसे समाव आङो गासैबो स्ट'रिखौ खिथाजोबनो हाया, अब्लाबो आङो राफ साफ खिथाबाय। फेसबुकजों जों मा मोनखो, मोजांखौ बेसेबां मोनखो, गाज्रिखौ बेसेबां मोनखो, आं बेखिनिखौ फोरमायनो थाखाय रायजोफोरनो दिन्थिनो आं दा आखायाव लानाय जादों। आच्चा, आदायाथ' गोदोबोथ' बर' सावथुन दिहुनखांबाय नङा होमबा? नोंथाङानो एक्टरखा, नोंथाङानो डिरेक्टरखामोन। दा सिगाङाव नोंथाङा गोदोनि सावथुननि मुंफोरखौ माखासे खिथानो हागोन नामा? मा मायथाइयाव बानायजेनामोन? आङो जेब्ला एक नाम्बाराव आङो सोर बानायदोंमोन। सोर बानायनायाव आं एक्सुवेलि प्रडिउसार आरो राइटार नङा, बेवहाय आंखौ एसे एक्टर हिसाबै बावखुंग्रि हिसाबै बिथां रहेन बसुमतारी, बिराद गिदिर डाइरेक्टर, बे बर'नि गेजेराव बिराद गान बोलायबाय गोदो। रहेन बसुमतारीया आं ओरैनो बिमाय सोमोन्दो लिङो आरोखि। बे आंखौ एक्टर फसायनानै बे सोर फिल्माव आंखौ रल खालामनो लांदोंमोन। बेनि गेजेरजोंनो आङो माखासे सिनेमानि नलेजखौ मोनबोदों आरो माखासे माबाफोरखौ आं सोलोंनो हादों आरोखि। बेखिनियाव आं बिथांनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय जायो। सेकेन्डआव आङो सबिन औवारी होननाय सासे केमेरामेन प्लास डाइरेक्टर आरोखि बियो। बे बिथाङा आंखौ आंनि रलखौ आगोलाव सिनेमाफोरखौ नायना फसायनानै बिथाङा आंखौ एक्टर हिसाबै लांदोंमोन आरो बेनि प्रजेक्टखौ आं साक्सेस खालामना फैदों। बेनि उनावहाय एक्सपिरियेन्सआ एसे बारायनाय हिसाबै एबाराव आं सानदोंमोन बेनि उनावहाय आंनो मोनसे बानायनोसै नामा बेबायदि साननानै आङो उसाव बादाव जायो मानो होननाय मोनसे सिनेमाखौ फुललि आं स्क्रिप्ट
ओमफ्राय स्ट'रि आङो माने एक्टर हिसाबै आं प्रजेक्टखौ लानानै आं साक्सेस खालामदों बेनि उनावहाय आङो गुबुन गुबुन एलबाम बानायदों जेरै आरो अडिअ'बो एलबामनि मुंखौ एसे बुंनो हागोन ना आदाया सारा एलबामाव आङो रजे नों आंनि मोनसे एलबाम बानायदोंमोन बेवहाय आङो करिय'ग्राफि खालामदों ओमफ्राय केमेराखौ आंनो खेबदों डाइरेक्सनखौ आंनो होदों बेखिनि ओमफ्राय सेकेन्ड माने बेनि सिगाङाव आइसक्रिम जानो बिनानाव नोंथांमोना खुब दाबो नायो खोमा आइसक्रिम जानो बिनानाव औ बेथ' सुपार हिट जाखादों जोंहा बे सुखबिर दानि एक्टरा सुखबिरखौ आं बे एलबामनि गेजेरजोंनो आं फार्स्ट बेखौ चान्स होजेनदोंमोन आरोखि आरो बिथाङा डान्स स्टेप माखासे खालामदों ओमफ्राय करिय'ग्राफिखौ आं खालामनाय जादों आरोखि बिदिनो ओमफ्राय बाखि केमेरामेना सुखबिर बिथाङा खेबदोंमोन आरोखि बेनि उनाव साक्सेस जानाय उनाव आं मोनाबिलि मोनसे प्रजेक्ट लाबावदोंमन मोनाबिलिखौ आङो देहानि प्रब्लेमाव बेनि गेजेरावनो आङो मोनाबिलि प्रजेक्टखौ जेब्ला आं लायो अब्ला आङो लोमजाबाय बोसोरबा लोमजानानै आङो ओरैबायदि उफाय गैयैयाव आं फिल्मखौ नागारथ'नांदों आरोखि दा आङो फिल्माव एसे माने गोसो मोदोम जिउ मोजां मोनग्रा हिसाबै आं फिल्मखौ नाजाफिनदों एबाराव आङो बेखौनो ट्राइ खालामदों दे रायजोफ्रा जुदि आखायाव आजावना लायोबा एक्सेप्ट खालामोब्ला जे बिपुल मुसाहारिनि बादारि फिल्म प्रडाक्सना सोलिबाय थागोन बेखिनिखौ आसा खालामनानै आङो रायजोफोरनि सिगाङाव आं आर'ज गाबनाय थायो जाहाथे जोंनि फिल्मखौ जुदि रायजोफ्रा नायनानै जुदि जोंनो एसे खराग होयोबा आरो बेनिफ्राय साबसिन जों जुदि सिनेमा बानायनो हायो बेखिनिखौ आं आसा खालामदों दा सारनियाव दा जे फेसबुकनि सैनायजों सावथुन बानायदों दा बाव सोलिबाय थानाय जाखांफुनाय आर्टिस्टफोर सोरबा गोजामफोर फुराना आर्टिस्टफोर सोरखौ लादों सारा दाना आं खुब गोबाव 10 बोसोरसो गेप थानायाव माखासे जुनियर आर्टिस्टफोरजों आं कमिउनिकेसन गैयामोन बे आंनि स्पष्ट बेनि गेजेराव आं दा फुराना एक्ट्रिसफोरखौ मोनदों आरोखि माखासे आर्टिस्टफोर जेरै जोंहा एक्टर जेनेबा गार्डेन एक्टराव नैबे आदा जामा ओमफ्राय आदा फमेन बाखि आब' बानुमोन बे गार्डेन एक्टराव दं बिसोरो ओमफ्राय बाखि जेनोखि एक्टरफोर दं बिसोरो दा सोलिफुबाय थानाय गोदानानो गोजा फ्राय बांसिनानो जेरै नैबे बिथां बिलियानाव बिनय बसुमतारी आच्छा जेनेदि नार्जारि नैबे बिलियान एक्टर बिसोरो बिथाङा माबा फोरोंगोन आदानि प्रजेक्टआव जे खामानियाव दिनै ओंखारजेनदों बेनो फार्स्ट टाइम ओंखारजेनदों आदानि प्रजेक्टआव ना सारा माबाफोर बुंनो गोनां दं आदानि प्रजेक्टआव एक्सुवेलि बे फिल्मखौ बादारि प्रडाक्सनखौ साबसिननिफ्राय साबसिन डेभेलपआव लाबोनो नागिरदों माने बेखिनिखौ आङो प्रडिउसारखौ आं सापर्ट होनाय जाबाय आच्छा थेंक इउ आदाया आंबो बेखौनो सानो जे प्रडाक्टआ मोजाङै साबसिन जालांगोन जे जोंबो बेनिफ्राय आरो मोन्थायखौ मोनलांनानै रायजोफोरा मोजां मोननानै जोंनि सायाव आरोबाव साबसिन बानायनो नाजानानै जोंबो नाजानायजों लोगोसे मोजां प्रडाक्ट खालामलांनो हायो जे गासैखौबो जों मोजाङै मोजां लामायाव लाबोनो हायो बुजायलायनायजों सोमजायलायनायजों गासैखौबो जों खौसेयै मोजाङै फिल्मखौ दिहुनलांनो हायो आरो थेंक इउ सारा फंनैसो माबाफोर होनबावनांगौ दङबा आं रायजोफोरनिसिम बेखौनो मिजिंथियो आंनि बुंनांगौआ जाहाथे आगोलबाराव जेरै थांनाय समाव जोंखौ रायजो राजाफ्रा रोजा रोजा नायनानै फिल्मफोरखौ नायनानै जोंखौ सापर्ट होबोदोंमोन बेबादिनो जोंखौ जाहाथे दा अननानै आरो सापर्ट होबावो खेबसे आरो नायबावो रायजोफ्रा बेखिनिखौ आं मिजिंथिदों बेजों लोगोसे आंनि फेसबुकनि सैनायाव माने खुब मोजां मोजां आर्टिस्टफोर आं मोनदों एबारावहाय बुंनो थाङोब्ला एक्ट्रिस जोंहा गोदान माने दा सोलिफुबाय थानाय जेरिना ब्रह्म होननाय सासे दङ बेनि उनावहाय एक्ट्रिस सासे दंबावो सिमा बसुमतारी बेनि उनाव एक्ट्रिस सासे दंबावो सानसुमै मुसाहारि बिदिनो ओमफ्राय एक्टरफ्रा बिरबानु बसुमतारी सासे दङ ओमफ्राय नैबे बिनो बिथाङा सासे जेनेबा बिलियान एक्टर हिसाबै बेरकेटारनि बेजों लोगोसे आरो एक्ट्रिसफ्रा आरो सासे नेपालि खुब फिल्म बानायो आरोखि बियो नेपालि गावसिनि नेपालि सिनेमायाव बहुद बानायबाय बे बिथांनि नामा बिथु शर्मा बिथांखौ आं एबाराव एक्टर हिसाबै रल होदों आरो बेनि गेजेराव माखासे साइडआव एक्टर एक्ट्रिसफोर दंबावो माखासे नामखौ मोजां मिथिजोबा बेनि गेजेराव सोमखोरमोन नामा सोमखोर आंना सुनिल बसुमतारी जेखौ नोंथाङानो एसे दा खोनाथांगौ बिथांखौबो आङो मोजां गुड मोनसे रलाव सानस्रिनाय जादों दा बेखिनि आरोखि आं सानदों मानसिफोरनि सेहरा महर बिसोरनि एक्टिभिटि माने माबाखौ लिभिं स्टेन्डार्ड ओमफ्राय बिसोरनि एक्टिभिटिखौ नायनानै आङो बे फिल्मखौ खोब मोजां जागोन सानदों आरो बिथांमोननि एक्टिंफोरखौ आं दा बर्थमान माने आंनि जानाखि नुनाय बेखिनियाव आङो 80-90% आङो आसा खालामदों मोजां जाबाय होननानै
बेखिनि आरो दा गानाबो खोब माने एट्राकसन जागोन गान सेक्सनखौ लाफिननाय जायाखै दा ओइ सानब्रै सानबासो जादों खुब शुटिं खालामनाया एक्सुवेलि आङो बे सानब्रै सानबानि एक्सपिरियेन्सआव आरोखि आर्टिस्टफोरखौ आं दिनैसिम गाज्रि मोनाखै गाव गावनि रलखौ बिथांमोना मेनटेन खालामदों आरो मोजाङैनो हिट जागोन होननानै आं आसा खालामो बिथांमोननि जानाखि दिन्थिनाय नै दिनैसिम आरोखि आं दाबो बे रेस्टुरेन्टनि मोनसे क्लिप दङ आरोखि फिसाजों बेवहाय दा बिथां बिलियान एक्टरफ्राबो रल लागोन बेखिनियाव आं दा बिसिमाव मा जायगा मोनो बसनगाव नेसनेल 31 NS माने बसनगाव आरोखि बियो हाइवे आरोखि बे जायगायाव आङो बिथांमोनखौ शुटिं थाखाय लिंनाय जादों बेखिनि आं बेखिनिखौनो नोंथांनि सुंद'यैबाबो आं एसे माने एक्सप्लेन खालामनाय जाबाय थेंक इउ दा बिथाङा जोंनि थाखाय एसे मुहुर्त आं नोंथांमोननि सिगाङाव दसे उनाव माखासे बुस्थु देखायबावगोन नुनो मोनगोन माने बे एरियायावनो शट जागोन दा आं माखासे शटखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन दा दसे थानानै नुनो मोनगोन होमबा थाथ'नाय दसे बिथाङानो जाहैबाय जानु नार्जारि दा जोंनि बे बादारि फिल्म प्रडाक्सनाव लिरनायाव मेन रल खालामदों हिर'इन रल खालामदों दा बिथांनाव आं फंसेल' खोथा सोंगोन माने बादारि फिल्म प्रडाक्सनाव मावनानै खामानि मावफैनानै माबायदि मोनदों दा आं बेवहाय लोगो लानो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों मोजां मोनदों थेंक इउ नैबेनो जाहैबाय मिस्टार बिरबा मोसाहारि दा बिथाङा नैबे बादारि फिल्म प्रडाक्सनाव मेन रल हिसाबै बाहागो मोनदों दा बिथाङा आदा बादारि फिल्म प्रडाक्सनाव मावनानै माबायदि मोनदों आंथ' बे आदा बिपुलनि प्रडाक्सनाव हाबनानै आं मोजांखौनो मोनदों दाथ' मोजाङै मोजां सोलिगासिनोबो दङ आरो मोजाङैनो सोलिलांबाय थागोन थेंक इउ It's caught in the crossfire.